हादों आरो बेनि राहा हिसाबै जों दिनै आयेननि राहा लाथारनांगौ आरो जाय बिखौ जाय समाजा खालामदों जाय बेक्तिया गोथार जुलियाव बिखौ खालामदों बिसोर आयेननि आवथायाव बिसोर काटगरायाव फैथारनांगोन आरो बिसोर साजा मोननांगौ। ओमफ्राय दा बेयावहाय गोबां मानसिफ्रानो बुंदों एबा आङो ससियेल मिडियायावहाय नुनो मोनदों बिनि सोमोन्दैहाय मा आयेननि राहा लागोन होननाय आरो आयेननि राहा लालायनाङा जायखौबा आंनि साननायावहाय आयेननि राहा लालायनाङा बेयावहाय जेबो माने मा बेयावहाय गोरोन्थिया जायो आथिं थोंब्रै जुनारजोंबो गोरोन्थिया जायो होननाय खोनादोंमोन ओमफ्राय दा बिथांमोनजोंबो गोरोन्थियावहाय जाफ्लांदों जानो हागौ जाहाथे आरो नेक्स्ट टाइमाव बिथांमोना खालामा बेफोरबायदिनो मोनसे भिडिअ लाबोबा ससियेल मिडियायावहाय मोजां जायो बेफोरबायदि आयेननि राहा मानि राहा बेफोरबायदि खालामलायनानै जेबो गोनांथि गैया मानोना गासिबो बर' बेयावबो गुबुन जाथि नङा बिसोरबो बर'जों बर'बा जोङो एना एनि इसेबां जोंथ' हिंसा हिंसि खालामलायनो हाया धोरोमखौ लानानै आं बिनिखायनो आं खावलायो नोंथांमोनखौहाय ओमफ्राय दा गोबां मानसिफ्रा बुंदों निउसफ्रावबो नुदों आयेननि राहा लालायनांगोन मानि राहा लालायनांगोन होननानै बेफोरबायदि जेबो खोथा नङा आयेननि जेबो राहा गैया बेयावहाय आयेननि जेबो राहा लानाङा जा ससियेल मिडियायाव फै नोंथांमोनाहाय निमाहा बिनायाव रावबो फिसा जाया निमाहा बिनायाव रावबो फिसा जाया दिनैहाय इसेबां गिदिर गिदिर मानसिफ्रानो निमाहा बियो दिनैहाय आरो जोंथ' सोर जोंथ' फिसा फेनला मानसि बेफोर मानसिया मा निमाहा बिनायाव जेबो फिसा खोथा जाया आं बिनिखायनो आं नोंथांमोनखौ आं खावलायो जाहाथे नोंथांमोना फैनानै ससियेल मिडियायावहाय फैनानै नोंथांमोनाहाय बुंफैबानो जाबाय जे जोंजोंहाय बेफोरबायदि गोरोन्थि जाबाय आरो बेफोरबायदि नेक्स्ट टाइमाव जाहाथे जाया होननानै नोंथांमोनाहाय मा निमाहा बिफैबानो जाबाय ससियेल मिडियायावहाय बेफोरबायदि आयेन सायेननि राहा लालायनांगौ जेबो गोनांथि गैया आं बे खोथाखौ खोनानानै आं एसे बोरैबा मोनदों आयेननि राहा लालायनांगोन मानि राहा लालायनांगोन बर'जों बर'बा गासिबो मोसाखा सिगांनिफ्रायनो मिथिखायो बर'जों बर'बा गासिबो मोसाखा बेखौथ' मिथिखायो बे जायबा सावदों बिसोरबो बर' जायबा बुंदों जायबा आयेननि राहा लागोन होनदों बेबो बर' गासिबो बर' मिथिबायना जुदि गावजों गावनो दिनैहाय खौसे गैया धोरोमखौ लानानै जों गावजों गावनो बेफोरबायदि जुदि जों दावराव दावसि खालामलायबाय थागोन जों आपस मादाव जुदि जों प्रब्लेमखौ सल्भ खालामलाया जे होमबा जोङो मा जुदि बेफोरबायदि आयेननि राहा लालायनांगौबा बैसोरबो रागा जोंलायगोन बे बाथौ धोरोमा बेफोरबायदि खालामबायलै जोंनि ब्रह्मफोरखौहाय बेफोरबायदि केस होलायबाय बेफोरबायदि आयेननि राहा लालायबाय दा बैसोरबो रागा जोंगोन बेवहाय एना एनि जालायनानै थागोन ओरैबाबो बर' जाथिखौहाय मानसिफोरा नायनो हाखाया बेवहाय मानि आयेननि राहा मानि राहा फैलायखो बेवहाय जेबो खोथा गैया आयेननि राहा मानि राहा आं डाइरेक्ट बुङो बेवहाय जेबो खोथा गैया जास्ट नोंथांमोनाहाय निमाहा मोनसे बिबानो जाबाय आरो ससियेल मिडियायाव माने गोरोन्थि जानायफोरखौहाय नोंथांमोननिफ्रायहाय बिखौहाय जास्ट एसे बुंफोरनानै होबानो जाबाय जाहाथे नेक्स्ट टाइमावहाय बैफोरबायदि जाफिना होननानै बेवहाय आयेननि राहा मानि राहा बेवहाय जेबो खोथा फैया आरो नोंथांमोनाहाय भिडिअखौ पुरा फुल नायलांजोब अबे जायगानि अबेयाव मा जानायमोन आरो मा गामि मा डिस्ट्रिक्ट आं पुरा एड्रेसखौ आं खिन्थागासिनो अबेहाय हाबा जानायमोन अबे गामिनि मा नाम बिथांमोनना हाबा जानायफ्रा आं A to Z आं नोंथांमोनखौ खिन्थागासिनो बिखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौहाय पुरा फुल नायलांजोबनांगोन मिथिबायना जोङो मा बर'जों बर' जोङो मिलायनानै थानांगौ आरो खौसे थानांगौ दिनैहाय बेफोरबायदि धोरोम सोरोमनि दावराव खालामबाय थानायखायनो मा दिनैहाय जोङो मा मिथिदों आङो बिथांमोनाहाय गोरोन्थि जादों जायबा बिखौहाय जे जायबा खामखौ जे सावनानै जे जैग' होलायनाय बिखौहाय बयबो मिथिदों बियो गोरोन्थि जादों गोरोन्थिखौथ' सुद्रायनो थाखायबोथ' मोनसे सलिउसन दं ना सलिउसनथ' मोनसे दङ जे अपसनथ' दङ बे गोरोन्थिखौहाय जे निमाहा बिनाय एबा जाहाथे आरो नेक्स्ट टाइमावहाय बैफोरबायदि जाया बैफोरबायदिथ' बिनायनि मोनसे दंना एबा डाइरेक्ट मा आयेननि राहा मानि राहा बेफोर मा गोरोन्थिया खनसे खननै जायो बार जाया बेवहाय आयेननि राहा मानि राहा लालायनांगौ जेबो गोनांथि गैया मिथिबायना बर'जों बर' ओरैबाबो खौसे गैखाया आरो बैफोरबायदि जुदि गावजों गावनो जुदि दावराव खालामबाय थानांगौबा आरो सेस गामिफ्रावबो नोंथांमोना साननानै नाय ब्रह्म बाथौ जोङो खौसेयै थायो जुदि बैफोरबायदि जुदि जों खोथाफोरखौहाय जोङो जुदि एरखां जुदि जोङो बैफोरबायदि जुदि खालामलायोबा बेसोर दुश्मन जालायगोन एना एनि बेसे जालायगोन हिंसा बेसे जालायगोन भाइरासजों बेसे माने गोसारलांगोन अब्ला साननानै नाय आरो मादैमोन बेफोरबायदि जेबो खोथा गैया नोंथांमोना जास्ट गोरोन्थिखौ स्वीकार खालामबानो जाबाय नोंथांमोना ससियेल मिडियायाव फैनानै बेफोरबायदि मोनसे मोननै खोथाखौ बुंफैबानो जाबाय जाहाथे नेक्स्ट टाइमाव आरो बैफोरबायदि जाया होननानै स' आरो मादैमोनखौ आं लास्टाव आं बिखौनो खावलायो नोंथांमोना अननानै नैबे चेनेलखौहाय
साबस्क्राइब मालानिफ्रायहाय गोदान नियम बे फैलायखो हा आदै आरो मादैमोन आं नोंथांमोनाव सोंनि नोंथांमोनाहाय खोथाखौहाय फुल नायलांजोब आं खिन्थागासिनो अबेहाय हाबा जादों बे गामियाव अबेहाय अबे डिस्ट्रिक्टनि सोरनि हाबा अबे गामियावहाय हाबा जादों पस्ट अफिसा मा माबा पुलिस अफिसा मा आं गासिबो आं खिन्थागासिनो अबे जायगानि नङा अबेहाय हाबा जानायमोन आं नोंथांमोना ए टु जेड आं डिटेल्सखौ आङो खिन्थागासिनो नोंथांमोना बे डिटेल्सखौ मिन्थिनो थाखायहाय नैबे भिडिअखौ फुल नायलांजोब ओमफ्राय नोंथांमोनखौ आं फार्स्टआवनो आं खावलायनि नोंथांमोनाहाय नैबे चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो राइट नोंथांमोनाहाय नैबे चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै मानोना आं बेफोरबायदिनो आं नोंथांमोननि सिगाङाव मोजां आं आपडेट लाबाय थायो माने बे निउस टाइपनि आं भिडिअ लाबाय थानाय जायो नैबे चेनेलावहाय नोंथांमोना नैबे चेनेलावहाय गोदान आपडेटफोरखौ मोनलाबाय थागोन बिनिखायनो नोंथांमोनखौ आं गोसो गोथारै आं खावलायो नैबे चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै आलुबाय चेनेलखौहाय मानसिफ्रा गोबां भिडिअ नायो नाथाय साबस्क्राइब खालामनानै होआ आंबो बर' हारिनि सासे आंबो सुबुं एबा आंबो बर' हारिनिनो सासे फिसाला बिनिखायनो आं नोंथांमोनखौ आं गोसो गोथारै आं गुरै खावलायो नोंथांमोनाहाय नैबे आलु भाई चेनेलखौहाय प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै हो प्लिज आरो नैबे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामनानै हो नोंनि मोनसे शेयारजोंहाय जायबा गोरोन्थि मावदों दाबा ब्रह्म बिथांमोना जे बेयावहाय माने आवाथि सावदों बे खामखौहाय सुफ्लुंनानै बेयावहाय आरो गोबां दा बेफोरखौ जुदि जोङो बेफोरनि सोमोन्दै जुदि जोङो भिडिअ बानाया एबा जों बिसोरनि सोमोन्दै जोङो आवाजखौहाय जों दिखाङा अब्ला बेफोरो बांलांबाय थागोन आरो बेखौहाय जिथिया बांलाङो होनबाथाय जों बिखौहाय जों बादा खालामनो हानाय नङा बिनिखायनो आं नोंथांमोनखौ आं गोसो गोथारै खावलायो नोंथांमोनाहाय नैबे चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो ओमफ्राय नैबे भिडिअखौहाय शेयार खालामनानै हो जाहाथे जेसेबांबो मानसिफोराहाय बैफोरबायदि गोरोन्थि मावदों बैफोर गोरोन्थिफोरखौहाय सुधार हैनो हायो राइट ओमफ्राय दा खोथाया जाहैबाय जायबा बे मन्दपआवहाय जे खामखौ जे सुफ्लुंनानै खाम सिफुं जे माने सावनानै जे हाबाखौ जे होदों राइट बेयाव खालि बिथांमोननि दा गोबां मानसिफ्रा बे न'खरखौल' दुसिदों एबा जायबा हाबा जादों बे न'खरखौल' दुसिदों बेफोरबायदि नङा खोथायाहाय बिसोर हाबाखौहाय सासे मानसिजोंल' खालामाखै बेयावहाय गोबां गियानि गुनि मानसिफोरबो दङ राइट बेयावहाय गोबां गियानि गुनि मानसिफोरबो दङमोन जायबा बे हाबायाव अब्लाबो जे बिखौहाय जे माने बियो बाथौ धोरोमनि थाखाय जे मोनसे गनायथि गैयै एबा गनायथि जायै जे खामानि मावदों बे खोथाखौहाय बुंनो थाखाय बयबो बेयावहाय मानसि गैयामोन नामा आं बेखौ सोङो ओमफ्राय बेयावहाय बे हाबाया सासे मानसिजोंल' जायाखै बेयाव गासै गामि दरसेनि लोगो नांनानै बे हाबाखौहाय खालामनाय जादों स' आं बेयावनो नोंथांमोनखौ सोंनि बेयावहाय रावबो एसेबो गियानि गुनि मानसिफोरबो गैयामोन नामा आं सानो आं नोंथांमोनाव सोंलुखौ आं बियो बेयावहाय राइट ओमफ्राय दा नोंथांमोन आं भिडिअखौ आं खिन्थागासिनो आं भिडिअखौ लास्टसिम आं खिन्थागासिनो ओमफ्राय आं भिडिअखौ माबोरै सावदों माबोरै सावाखै आं बेखौबो खिन्थागासिनो नोंथांमोनखौ आङो खावलायो जे भिडिअखौ फुल नायनांजोब खायसे मानसिफ्रा आदा खिज्रा नायनानै भिडिअखौ गालाङो ओमफ्राय बेयाव बुजिया सोमजिया जाला माला कमेन्ट होयो भिडिअखौ नाय सिगां बुजि बिनिफ्राय नोंथाङाहाय कमेन्टखौ हो सानै हयै कमेन्टखौ हो मोजां जादों जायाखै बेफोरनि कमेन्टखौ हो राइट ओमफ्राय दा बे खोथाया जाहैबाय जोङो उन्दै समनिफ्रायनो जोङो बेफोरबायदि जोङो नियम जों मालाबाबो नुवाखैमोन एबा जों नुफेराखैमोन राइट जोङो ओमफ्राय बेयाव दा बदनाम जादों होनबाथाय जायबा बाथौ धोरोम जोंनि बाथौ धोरोमाबो बेयावहाय बदनाम जादों ओमफ्राय बे बर' हारियाबो बदनाम जादों आं साननायाव मानोना जोंथ' बेफोरबायदि सिगां उन्दै समनिफ्रायनो जों बेफोरनि बुस्थुखौहाय नुफेराखैमोन दा बेफोर मानि रुल्स गोदान फैखो आदै आरो मादैमोनाव आं सोङो दिनैहाय मानि रुल्स गोदान नियम गोदान फैलायखो जोंनि धोरोमावहाय एबा जोंनि धोरोम माने बेथ' ब्रह्म धोरोमसो नालाय बिथांमोना मा सानखो आं बेखौथ' हमनो हाला ओमफ्राय हाबाखौ होनाया बे खामखौ सुफ्लुंनानै बेयावहाय आवाथि सावनाय जादों बन सन बेयावहाय जाबनानै आवाथिखौ सावनाय जादों आरो बिथांमोनाहाय मा नियम गोदान फालिखो बिसोर गामियावहाय आं बेखौ आं हमनो हाया नोंथांमोनाहाय गोरों गोराफ्राहाय बेफोर खामानिखौ मावनायनि सिगां खनसे साननांगौमोन नोंथांमोनाहाय दा मा खामानि मावखो दा ओमफ्राय दा मा होनो
बेयावहाय मा गोबां माने बेले बेजे दा खोथाया हाबनानै थाबाय राइट दा जोंनि बाथौ धोरोमखौहाय बियो पवित्र बुस्थु बियो जोङो मा इखौहाय जोङो गाहाय बाथौ धोरोमावहाय जोङो बिखौहाय जोङो दामनाय देनायजोंहाय जों बिखौहाय इउज खालामनाय जायो एबा जोङो मा बेजोंनो जोंनि बाथौ धोरोमाहाय बे ढोल जायोबा बेजोंनो जोङो मा खामजोंनो जोङो सिनायथि मोनो ओमफ्राय गोबां मा होनो बेयावहाय खाम सिफुं गोबां दङ ओमफ्राय बेयावबो दा गिदिर जायबा दाख्लैबो जायबा गुवाहाटीयाव जे 10,000 जे मोसागिरिफोरा जे मोसाबाय बैबे समावबो बे खाम सिफुंजोंनो मोसानाय जादों आरो मादैमोन बिखौहाय जोङो गोबां माने बिखौहाय जोङो रेसपेक्ट होनो रोंनांगौ एबा जोङो मा बिखौहाय रेसपेक्ट होनांगौ बियो जाला माला बुस्थु नङा एबा बियो मा गेलेजानाय बुस्थु नङा आरो मादैमोन मिथिबायना दा बिखौ नुनानै दा गोबां मानसिफ्रा दा कनफ्यूज जादों आरो माबोरै जालायखो मा खोथा माबोरै गोदान मा नियम फैलायखो होननानै दा गोबां माने बर'नि गेजेरावहाय बिखौ मा सोंलु एबा गोमोथाव मोनसे माने खोथा जाहोदों एबा खोथा सोमजिहोदों माने बियो मा मोनसे गोमोथाव खोथा सोमजिहोबाय माने रावबो नुफेराखैमोन जे बे बुस्थुखौबो जे जेनेबा बे खाम सिफुंखौबो जे सावनानै जे बेफोरबायदि जे माने हाबा जे खुंलायोमोन बियो हाबा जादों बेयावहाय जेबो माने ब्रह्मफोरनि एबा ब्रह्म धोरोमनि बेयावहाय मा होनो बेखौहाय ब्रह्मफोरनि जायबा मन्दिरावहाय बिखौहाय आवाथि सावनाय जायाखै बिखौ मा हाबायावसो सावनाय जादों राइट हाबायावहाय खाम सिफुं दोनलायनानै माने बिखौहाय सावनाय जादों आसुरित खोथा इखौ जोङो मा फार्स्ट टाइम आंबो नुनाय समाव फार्स्ट टाइम कनफ्यूज जाबाय आरे मा खालामदों इयो मा बुस्थुमार जेब्ला माने भिडिअखौ जुम खालामनानै नायो बे समावहाय खाम सिफुंसो आसुरित मोनबाय आरे मालानिफ्राय माला मा नियम गोदान फैलायखो बे समावहाय दा बेयावहाय जायबा हाबा दानाय एबा जायबा पुरहित होनो दा बे बिथांखौबो गोबां मानसिफ्रा बायदिसिना बुंदों बेयावहाय पुरहितनि मा दाय दङ आरो मादैमोन बेयावहाय पुरहितनि मा दाय दङ जायबा बे बाथौखौ लुदों जायबा बे खामानिखौ जे मावदों एबा जायबा बिखौहाय जे डेकोरेसन जायबा रेडि खालामनानै होदों दा बिथांमोनखौसो बुंनांगौ राइट दा बिथांमोनखौसो बुंनांगौ ओमफ्राय दा बिथांमोनाबो सोरनि माने बिखौहाय सोरनि खोथा मोननानै दा बे खामानिखौहाय मावदों दा बिसोरखौसो दा सोंनाय फिननायखौ खालामनांगौ नंगौना नङा बेयावहाय पुरहितआ मा दाय दङ ओमफ्राय दा पुरहितनि दाय दङ होनबाथाय पुरहितआबो बेयाव एसे माने खोथाखौ जे बुंनांगौमोन मानि थाखाय बेफोरबायदि खालामखो मा जानायमोन माने मानि थाखाय बेफोरबायदि बे खामखौहाय सावलायनांगौ जाखो एबा मा नियम बियो मानिफ्राय दिनैहाय नियम गोदान फैखो बिखौहाय जोंना पुरहित जायबा बे बिथाङाबो बे खोथाखौहाय सोंनो हायोमोन जों खालि बे खामानियावहाय खालि पुरहितखौल' जोङो दाय होबाथाय जानाय नङा ओमफ्राय जायबा गामियाव जादों दा बिथांमोना बिनि सोमोन्दै एसे फोरमायथिखौहाय होबा मोजां जागोन मानोना नोंथांमोनखौ नुनानै आरो गुबुनफोराबो बैफोरबायदि खामानिखौ मावनो हागौ बिनिखायनो आं नोंथांमोनखौ आङो खावलायो जायबा बिथांमोननि गामिनि रायजोफोरखौहाय आं गुरैयै खावलायो नोंथांमोना बिनि सोमोन्दै फैनानै निउसफोरावहाय एबा नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय नोंथांमोना एसे फोरमायना होबाथाय मोजां जागोन आं बिखौ सानो आरो मादैमोन दिनैनि आपडेटआहाय बेनोमोन नोंथांमोनाहाय नैबे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामनानै जाहाथे बर' हारिनि गेजेरावहाय दावराव दावसि जाया जाहाथे जोङो बैबे सासेखौ एबा जोङो माने जोङो बेलेगनि माने गोरोन्थिफोरखौहाय जों बुजिलायनो हायो ओमफ्राय जोङो आपास मादाव जोङो रायलायनानै प्रब्लेमखौहाय जों सल्भ खालामलायनो हायो एबा जों बुजिलायनो हायो बिनिखायनो नोंथांमोनाहाय नैबे भिडिअखौहाय शेयार खालामनानै नङाबा दावराव दावसियाहाय बांसिन गोसारबोबाय थागोन आरो मा जों खौसेयै थानो हानाय नङा बिनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो बेफोरबायदि मोजां भिडिअ नायबाय थानो थाखाय नोंथांमोनाहाय नैबे चेनेलखौहाय आलुबाय चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे आं गोदान भिडिअ होबाथाय नोंथांमोना बेफोरबायदिनो मोजां भिडिअ होबाथाय नोंथांमोना फार्स्ट टाइम नुनाय बायदि ओमफ्राय नोंथांमोना जेसेबां हायो नैबे भिडिअखौहाय शेयार खालामनानै हो थेंक इउ नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो नोंथांमोना चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनो दाबावथार गोबां मानसियानो भिडिअखौ नायो खिन्थु चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामा साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे आंनि गोसोआबो एसे मोजां मोननाय बायदि ओमफ्राय नोंथांमोननि गेजेराव आंबो मा थांनानै थाबाय थानो हानाय बायदि ओमफ्राय नोंथांमोननि गेजेरावहाय आंबो मोजां भिडिअ कन्टेन्ट लाबोबाय थानो हानाय बायदि नोंथांमोना नैबे आलुबाय चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो थेंक इउ सो माच लाभ इउ अल अफ इउ आरो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट मोनसे भिडिअआव